गिबियावनो मेडिया नोंथांमोननिसिम गोजोननाय जासिहरबाय जे दिनै जोबोद गोजोनथाव बाथ्रा जे दतमा ब्लकनि सिङाव थानाय सेरफांगुरि ओनसोलनि मानव सेवा संघनि आफादगिरि बिरखां बर'नि नेतृत्वआव दिनैहाय दतमा ब्लकनि आन्दाराव गासै BPF आम आदमी पार्टी आरो मानव सेवा संघनि गासै 1500 दिनै कर्मकर्ताफ्रा दिनै जोंनि UPPL दलाव जगदान जाफैदों। दा बिथांमोनखौ जोङो UPPL राजनितिक दोलोआव दिनैनिफ्राय बरायनानै लाबाय आरो बेजोंनो लोगोसे जों मोनसे आसा खालामदों जे दतमा ओनसोलाव बा दतमा समष्टि हिसाबै दिनैनि जे मोनसे बारहावा बे बारहावानि गेजेरजोंनो फैबाय थानाय दिनफोराव जोंनि बे दतमा समष्टिया मोनसे शक्तिशाली रूपाव जोङो गसंथानो हागोन आरो फैबाय थानाय मोनफ्रोमबो बिसायख'थिफ्राव जोङो जै जानो हानायनि मोनसे आसाखौ जों खालामनो हायो। दा दिनैहाय बावहाय UPPLनि नीति आदर्शखौ मोजां मोननानै जाय बिथांमोना दिनै जोंनि पार्टियाव जगदान जादों बिथांमोनखौ जोङो UPPL परियालनि होननानै दिनैनिफ्राय गनायनानै लाबाय आरो बिथांमोनहाबो गाबोननिफ्रायनो जोंनि UPPLनि मोनफ्रोमबो खामानियाव आग भाग लानानै UPPL राजनितिक दोलोखौ शक्तिशाली खालामनो थाखाय बिथांमोनहाबो जान्थि खाफ्राबाय। दा बेनि थाखाय आङो दिनै जगदान जाग्रा साफ्रोमबो दिनैहाय जगदान जानाय बे बिथांमोनखौ जोङो क'क्राझार जिल्ला UPPLनि जानानै बिथांमोनखौ बरायनानै लानाय जाबाय।